Hey guys, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. Am जों दायो टाउनाव थांनो नामायदों आरोना आंनि बाइकखौ सार्भिसिं हैनो नामायदों एकदम मजा फुल सार्भिसिं होनो नामायदों माने फुल सार्भिसिं माने जेखिनि हामा जादों बेफोरखिनिखौ आं बानायनो नामायदों आरोना ओमफ्राय थांनोसै आं दायो लोगोनि दुकानाव थांनोसै लोगोनि दुकानाव थांनानै ओमफ्राय बानायनानै जुदि बानायहोनोसै ओमफ्राय माबायदि जायो एसे स्मुथ सलायनो गोसो जादों आरोना गारिखौ माने नांथा बेफोरबायदि जाबाय थादों बेखायनो आं दायो क्लियार बानायहैनोसै गारिखौ मोजां बानायना लानोसै जुदि गारिखौ मोजां नङाबा सलायनोबो इन्ट्रेस्ट नाङा नालाय बेखायनो गारिखौ मोजां बानायग्रोना लानोसै आरोना थ'दो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो सासे लोगोनि बाइकआबो हामा जानानै दङ ओमफ्राय दा बेखौबो आङो बोनानै लाबोफाबाय आरोना बिथांनि गारिखौ आंनियावनो खानानै लाबोफाबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो टाउनाव ओमफ्राय टाउनाव थांनानै सार्भिसिं खालामहैनोसै गारिखौ बिनिया मा सेनानो मायबा जादों नामानो बारग'बाय होननायसो खोनादों सेनानो बारग'बाय नामानो ओमफ्राय दा डेन्जार गेदा गिदि जादों आरोना उनाव गारि बोनाया ओमफ्राय दायो बोलांबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थादो दायो मा बानायो आङो मा खालामो आंनि गारिया मा चेन्ज खालामनांदों मानि थाखाय नांथा खारदों बेफोरखौबो आं दायो खिथानोसै आरोना आरो मबाइल सोलायैयाबो एसे गोबाव जाबाय मबाइलबो चेन्ज खालामनांगोन बाइक आंना मबाइल सोलायैयाबो गोबाव जाबाय ओमफ्राय कार्पेटाराबो एसे प्रब्लेम होबाय थादों कार्पेटारखौबो सुनांगोन ओमफ्राय मा खालामनांगोन दायो नायबासो मिथिसिगोन मेकानिकआव सोबासो मिथिसिगोन गारिया मा प्रब्लेम जादों आंनि जिउ आङो नोंनि हेंथा होयो मानो मोजां मोनलायनायखौ नोङो मानो एसेबो बुजिथारा ला तुमसे ना हो पाएगा गय जानाय गारां अबाव बोख'नो हानो हाखाया मिथिखानायसो आंबो सिंगार जानो हाखाया आङो अबेसे गाराङा सानफ्रोमबो गय जाबाय थायोना आङो मा होनो गय नङाबानो सुखुआ गय गायाबानो खुगाखौनो बोरैबा मोनो बेखायनो गय जायैनो गारांफोरानो जालायलाङो गोदो नङाबा इन्डियान आइडलाव थांगांसोमोन आं देखा आपने लापरवाही का नतीजा है नङा दायो गैला आरोना गोदो इन्डियान आइडलाव सेलेक्ट जाहांसोमोन आं जानला मोनला मानसि नङामोन आंबो बिराद रोङोमोन आरोना माने दायोसो ओमफ्राय रोंला नालाय इयावनो होगोन आरोना नैयावनो होनो नामायदों ओमफ्राय आं दायाव गालांसै बेखौ ओमफ्राय आंनिया खोलासो गोनां मोनसे दुखान दङ बे दुखानाव ओमफ्राय आं माने लोगोखौ दिननानै हायबाय आरोना आं बेलेगावसो सार्भिसिं होगोन नालाय ओमफ्राय दा माने लोगोआ बेयावनो होबाय थाबाय ओमफ्राय दायो आं आंनिखौ हैना हायग्रोनोसै आरोना ओमफ्राय दा जों थांनायाव ज'यैनो थांफिनगोन आं जे जेराव थांदोंमोन बे जायगाया दुकानानो बन्द'सो आरोना बन्द' ओमफ्राय दा बन्द'खाय आङो बेलेगाव हायफिनबाय बेलेगाव होनाय लोगो होनायावनो होसिगोन आरोना आं दायो मबाइल डाउन खालामग्रोना लानोसै मबाइल डाउन खालामनानै माखासे खामानिफोरखौ बे जेराव बन्द'मोन बे बन्द'आव बानायफिनगोन आरोना दायो नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि गारिखौ मा खालामहैयो माने मबाइल डाउनल' खालामहोग्रोनाय बायदि जासिगोन जाबाय आरोना दा मबाइल डाउन खालामहोग्रोनोसै आंनि गारिखौ ओमफ्राय मा खालामबावहोनाय जायो नायलांबाय थाबानो जाबाय माने न'आव सफैबाय आरोना न'आव सफैनानै आंनि गारिखौ मा सार्भिसिं होखो दिनै आङो बेखौ नोंथांमोननो देखायनोसै मा होनो सार्भिसिंखौ माखौ बानायनाय जाखो माखौ गोदान होनांखो ओमफ्राय दायो बाइकआ बिराद स्मुथ जाबाय आरोना ओमफ्राय दा आं न'आव सफैबाय न'आव सफैनानै नोंथांमोननो देखायनो आं बाइकआ नैबे बुस्थुखौ गोदान होनांबाय आरोना नैबे कार्पेटारखौ गोदान होनो माने बेखौ साफा खालामजोबनांबाय सुजोबनांबाय आरोना नैबेयाव जाम हेंसा जाबायमोन बे जाम हेंसा जानायखाय नैयाव सुनांबाय ओमफ्राय इयाव मबाइल डाउन होबाय ओमफ्राय आथिं माखौबा बानायबावदोंमोन नैबेसिमबो बानायदों ओमफ्राय माखौबा नाटफोरा एसे रुनबायमोन आरोना बेफोरखौ मारि होबाय ओमफ्राय दा टटेल एसे बुरजायैनो थांबाय आरोना फैसाया ओमफ्राय टायारफोराथ' गोदान गोनजासो बारा गोबाव जायाखै टायार गोदान होनायाथ' ओमफ्राय बेखिनियानोमोन आरोना दिनै आंनि बाइकआ जाखिनि बानायहोनाय खामानि बेखिनियानोमोन आरोना
दायो बिराद स्मुथ जाबाय सलायनो बरिया नांबाय आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव एक खालामना खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दिनै आंनि ब्लगा बेखिनियानोमोन आरोना बारा गोलाव नङा ओमफ्राय जोङो गारि सार्भिसिं खालामखांनानै माबा खालामहैदों आरोना लोगोनि बाइकखौ सुहैबाय बे जोंनि माजबाद टाउन खाथियावनो सुबाय आरोना सुनानै फैखांबाय फैनानै जोङो ओमफ्राय बिदिनो आरोना माबा मोनसे हटेलाव जानाय मानाय बेफोर जानायफोरखौथ' भिडिअ खालामासै ओमफ्राय फैनानै दा आं बेखिनियावनो दिनैनि आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दायो आं न'आव सफैबाय नोंथांमोनाबो मोजाङै थाबानो जाबाय बाय। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।